दानिसो एसे सिगाङावहाय लाइभ होनाया बोरैबा जादोंमोन, ओंखायनो फैफिनबाय आं। One, two, three, four. Good morning, लोगोफोर. Good morning. सिगासिनो उन्दुनोसो ओंखारफिनबाय। गुड मर्निं लोगोफोर। रेसासआव हारसिं दं आं, नै बरिं मोनथारदों। ओमफ्राय सानबाय नोंथांमोनजोंहाय लाइभ फैनानै एसे सावरायनो। जइन जादो दे, थाब सोर सोर अनलाइन दं। एक्सुवेलि जोंना स्कुला बन्द' होबाय सानथाम, आइफ्लुनि दानि प्रेजेन्टाव जानाय मेगननि बेरामनि थाखाय फुरा बयनावबो जासावजोब्बायमोन, ओंखायनो बन्द' होबाय आरो सानथाम। ओमफ्राय दा न'आव थाङाखै आङो, हस्टेलावनो दङ। बरिं मोनदों, ओंखायनो नोंथांमोनजों लाइभ फैदों रायज्लायनो होननानै। अके, सानै फैबाय, वेलकाम जाय जाय फैदों नैबे आंनि लाइभआव। ओरैनो फैयो, ओरैनो थांफिनो। हेलौ माय लाइफ, गुड मर्निं। मा जाखो? एम बसुमतारी गुड मर्निं। गुड मर्निं आरो आंनि लाइभआव जइन जानायनि थाखाय गोजोननाय थाबाय। मा खालामनानै दं नोंथांमोनहा? दे थाब जइन जादो, साब्रै जाबाय। एम बसुमतारी, नोंथाङा गोदान नामा आंनि इउटुब चेनेलावहाय? गोदानब्ला थेंक इउ स' माच। गुड मर्निं नानि रसमा। क्लासआ जोंना बन्द' जाबाय। सानथाम बन्द' होबाय आरो मेगन बेराम जासावदोंना दा, बेनि खारनावहाय। दिनैसो फार्स्ट नोंनि भिडिअ'खौ। अके, थेंक इउ स' माच। साबसक्राइब खालामाखैबा अननानै साबसक्राइब खालामलांदो। अके, दे थेंक इउ स' माच। क्लास गैयैखायनो बरिं मोनदों थारमाने। गथ'फोर थाबासो एसे फुरथि मोनो नालाय, दा गथ'फोर रावबो गैया, ओंखायनो बरिं मोनगासिनो।
बहानि माने आङो माबानि मा होनना बुंगोन जिखुनु ओरै टिपकाय साइडजोंनि आरो गामि अरिजिनेल गामिखौ बुंबाथ' मिथिखानाय नङा नालाय ओंखायनो टिपकाय होनना लाबाय आं। अके आरो नोंलाय बहानि एम बसुमतारी? उदालगुरि ना उफालगुरि? अके उदालगुरि खोमा। उदालगुरि अके मिथिबाय दे। चेनेल दं नामा नोंनाबो एम बसुमतारी? मानो सिजागासिनो आं उन्दुनो ओंखारबाय। गैयालै अके दे। गैयाब्लाबो जिखुनु आंनि लाइफआवहाय आंजों दसेब्लाबो रायलायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय रोजा रोजा। हायोबा नोंथांनि लोगोनोबो सेयार खालामनानै हो। अके गुड मर्निं लोगोफोर। वेलकम टू माय लाइफ। अके दे दे। अके दे थांदो होमबालाय डिउटियाव। जिखुनु आंनि लाइफआवहाय दसे सम आंजों रायलायफैनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर आरोबाव। सोर सोर जइन जादों दे कमेन्ट खालामदो। अके किसुमान मालाबा हाइटबो जायो आरो। माने मा रायलायगोन मा मागोन जादों आरोना नोंथांमोना नायनानै जुदि कमेन्ट खालामबासो आंबो रिप्लाय होनो हागोन नङा होमबा। जिखुनु जाय नायदों कमेन्ट खालाम अब्लासो आं रिप्लाय होनो हागोन। लाइभ होनायनिथ' एफाबां माने एक्सपिरियेन्स गैया नालाय स' मा रायलायगोन मा मागोन जायो आरो। ओमफ्राय नोंथांमोना जेब्ला माबा मोनसे कुइसन खालामगोन अब्लासो आंबो एन्सार होनो हागोन।
बोथोरा दिनै बिराद मोजां गुसुनो अखा दोमैलु सान्दुं गैया आरोना जों खालामनो माथो मानो जोमैनि थाखाय नुवा खोमसि लोगोफोर आङो दामानि ब्लग भिडिअ लाबोनो हायाखै नोंथांमोननि सिगाङावहाय जेरावबो थांनाय जायाखैना क्लास सोलिगासिनो दंमोन ओमफ्राय नै बे सानथाम बन्द'आवबो मा जायो नायनोसै गोदान भिडिअ लाबोनो हागोन ना हाया सानदोंमोन माबा मोनसे जानायनि भिडिअ लाबोनो होननानै नाथाय जागोन ना जाया र' नायनि आं जि बुस्थुखौहाय लाबोनो नागिरदों बेखौ मोनगोन ना मोना नायग्रोनांगोन ओमफ्राय मोनोब्ला डेफिनेटलि लाबोगोन नोंथांमोननि सिगाङावहाय मनीषा जों बायदि थेफा इउटुब चेनेलखौ नुस'ना खोमालै माखासे मानसिफ्रा ओंखायनो अब्लाबो लाइभ फैबाय आङो दा लाइभआव नुवाखैब्लाबो दायो जायफोर नायो अन्नानै जायफोर गोदान बिथांमोना चेनेलखौल' साबसक्राइब खालामलांदो ओमफ्राय हानाय मानि नोंथांमोना लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय आरो सासे फैयो सासे थांफिनो सासे फैयो सासे थांफिनो आरो नोंथांमोना मोनसे जिनिसखौ गेस खालामबावनो हागोन जे आं बे जायगायावनो थानानै सानफ्रामबो लाइभ फैयो एक्सुवेलि सानफ्रामबोथ' नङा जिखुनु सम सम आरो खारन बे जायगायावल'नो नाङो मोजाङै टावारा बाखि ओरै रुमथिंजाय थाङोब्लाथ' जेबो नांखाया टावारा ओंखायनो उफाय गैया आरो जायगा दाबसेयाव थानानैनो होबाय थानांगौ जायो लकेसन मोनसेयाव नेटनि प्रब्लेम नालाय सानो माब्लाबा बिसिनायावहाय रुमनिफ्राय आरामनो लाइभ होनो बा मानो भिडिअ' नायोब्लाबो भिडिअ'आनो गल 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 गिदिंबाय थायो आं एकदमबारे माबायाव दं आरो लेट्रिन खाथियावसो स्मेल
मोनामो एफा खस्थ' खालामनानै लाइभ होबाय आं नोंथांमोनजों रायलायनो, नोंथांमोना दिनै लाइभआवहाय जइन जाबाबो रावबो नायनाल' थाङो, कमेन्ट खालामा। ओमफ्राय मा रायलायगोन मा मागोन, जिखुनु नोंथांमोनजोंनो रायलायनो होननानै फैदों आङो लाइभआवहाय। जिखुनु जायफोर नायदों अननानै कमेन्ट खालामदो दे। दा नायो थांफिनो, नायो थांफिनो, बिदि गोजा आरो। मोनामनायखौ लास्थाबनाबो दंगासिनो दं आं। नैबे जराजों दङ लेट्रिना, नैबे जराजों। आरो जाय जाय लकेल एरियानि बिथांमोना नायदों अननानै लकेल एरियानिबाबो कमेन्ट खालामबानो जाबाय। आरो मिथिखागोन नोंथांमोनहा रेस्ट हाउसआव थायोब्ला जे माबायदि स्मेल फैयो मोनामनाया। नंगौना नङालै भगबान, हे भगबान। दिनै लाइभखौ आधा घन्टासिम थागोन आङो, ओमफ्राय आधा घन्टासिमावहाय जाय जाय फैयो नायनोसै, एसे नेनोसै आं दिनै वेट खालामनोसै। 1 इयारनि 3000नि रिसार्ज सोनो नटिफिकेसन फैदों, मेसेज। अकात गैया बोसोरसेनि सोनो। नंगौ नङालै, सासेबो गैया। तुम जो आए जिंदगी में, बात Okay, 10 minutes. मा रायलायनो आरो बेबायदि जाबाय आं। नोंथांमोनहाबो अनलाइन दंना गैया? मालायफोरबायदि बखिनो राहा जाहैबाय। मा रायलायगोन मा मागोन दङ मग'। जिखुनु नोंथांमोना नायनानै कमेन्ट खालामबासो आङो रिप्लाय होनो हागोन, बेनो आरो। ओरैनोथ' माबा मोनसे टपिकनि सायाव रायलायनो थाखाय बेफोरबायदि जेबो गैया। आं जास्ट ओरैनो नोंथांमोनजों सावरायनोसो फैदों आरो रायलायनो। मोजां गाज्रि।
मोनसे बुस्थु गोसोआव फैबाय आङो देग्लाय जोंनि पर्बतजरा हालामाव ओंखारनो गोनां जों बर' जेनाखि आबुं सावथुनखौहाय फैगौ 3 सेप्तेम्बरावहाय रिलिज होगोन आरो बेखौहाय पलासगुरियावहाय लादों प्रिमियार श' ओमफ्राय बे प्रिमियार श'आवहाय जाय बिथांमोना नायफैनो गोसो बुकिं खालामनो हासिगोन आरो दानिफ्रायनो टिकेटखौहाय आरो जाय बिथांमोना दासिमबो नायाखै अननानै ट्रेलारखौ नायबानो जाबाय। जों बर' एक्सुवेलि जों बर'जों बर' नायलायाबालाय सोरथो नायनो नङा होमबा? जों गावबा गावनि हारिखौ डेभेलप खालामनो थाखाय जोङो नायनांगोन, गुबुन हारियाथ' बहा नायनो। ओंखायनो जों गावजों गाव सापर्ट खालामलायनांगौ आरो। दासिमाव मोजां रेसपन्स मोनदों, मोनद्रायै नङा, थेवब्लाबो एसे नायबावदो आरो थांनानै जायफोर नायाखै MB फिल्म प्रडाक्सन इउटुब चेनेलावहाय। जोंनाथ' दिनै ओंखाम संनानैसो जानांगोन, ओंखाम संग्राफ्राबो थांजोब्बायना। ओंखाम संनांसिगोनसो नै बारा गोबाव टाइम गैला। ओंखाम संनानै जानांगौ। ना संनानैसो गालांबायथाय बुंनो रोंला, जिखुनु आलासि जाहैनो होन्दोंमोन बिसोरो, थांखोना माखो। स' गाइस आङो बारा गोबाव थाखानाय नंला, आं होन्दों 30 मिनिटल' थागोन आं। बिनि गेजेराव नोंथांमोना जाय भिडिअ'खौ नायो बे नायदो, उनावहाय आङो 30 मिनिटनि उनावनो भिडिअ'खौ दानगोन आरो लाइभखौ। इस्टार MK आ बुंदों हाय, हेल'। मा खबर? आरो थेंक इउ स' माच इस्टार MK आंनि लाइफआवहाय जइन जानायनि थाखाय। वेलकाम वेलकाम वेलकाम। हाय हेल' कुछ तो बोलो, सोर सोर नायदों दे।
स्रां थांजोबलायबाय नै कतै गिसे Hi beautiful people, how are you all? Ha ha ha. 30 minutes जाथानोसै नै बावला only 3 minutes 3 minutes नि उनावहाय $27 and 36, 37. Canada. Okay. ऐसे क्यों होता है साला बिदि सिन जानायखौ एकदम सुखुथारा आं मा खारनाव जायोबा खामाथो नै माबायदि जायो देर मिनिट बुंनाय मथे आङो 30 मिनिट्स खुनुरुखुम थाथारनोसै बे 1 मिनिट 1 मिनिटल'सै आरो बेनि उनाव आङो लाइभखौ दानसिगोन अके लाइफ में कोई कोई आता है लेकिन कुछ भी नहीं कुछ तो मैसेज कमेंट करो कुछ तो बोलो तभी तो मैं भी जवाब दे पाएगा ओके बाय बाय लोगोफोर अब्ला आङो लाइभखौ बेखिनियावनो दोननोसै नोंथांमोना आंनि लाइभआवहाय दसेखिनि जइन जानानै आंजों रायलायबाय ओमफ्राय बिनि थाखाय थेंक इउ स' माच आरो जायफोर उनावहाय नायगोन बे लाइभखौहाय बिथांमोननि थाखायबो थेंक इउ स' माच
बेबायदिनो अननाय होबाय थागोन आरो सापर्ट मोनलांबाय थागोन होननानै आसा खालामबाय। आं बेखिनियावनो दोनसै लाइभखौहाय। ओमफ्राय एबार लाइभ फैयोब्ला आङो माबा मोनसे टपिकनि सायावसो फैनोसै। आं बेबायदि साडेनलि फैला। खारन नोंथांमोनहाबो नै सोरबा सोरबा ओरैनो जयेन जानोसै ओमफ्राय थांसै ओरैनो रायलायागारा। आं सानदोंमोनखि मा होनो दिनै बरिं मोननायखाय आं नोंथांमोनजों सावरायनो रायलायनो होननानै। ओमफ्राय दा नोंथांमोना नायो ओरैनो गुरब्ला थांफिनो नायो गुरब्ला थांफिनो बेबायदि आरो। ओमफ्राय नोंथांमोना माबा मोनसे कुइसन सोंबासो आंबो एन्सार होनो हागोन नङा होमबा? ओमफ्राय माथो बुंबावनो नोंथांमोना नायना ओरैनो थायो। इउटुबाबो इसिबां गोसोल' नालाय दासिमहालागै ओंखायनो अके बेफोरखौ बाद होदो। नाजालांबाय थानोसै आंबो हारमानिनाव गैया। जेसेबां हायो एसेबां आवगायलांनो नाजानोसै सेस्था खालामनोसै। स' थाबैनो गोदान भिडिअ लाबोगासिनो। स' स्टे टिउन गाइस। अब्ला लाइभखौ बेखिनियावनो दोननोसै। बाय बाय।